दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। बुहुमनि जेरावबो जेरैबो फालिदों मुलुगनां आबहावा सान। बे सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै चिरां जिल्लानि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव गोबां बिफां फुलि गायदों। बेबायदिनो लाइमोन इउपिपिएलनि दैदेनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्मनि दैदेननायावबो खुंग्रिं ओनसोलनि पातालसाना बान्दो कमिटिया दिनैनि मुलुगनां आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै गोबां बिफां फुलि गायनायनि हाबाफारि लादों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि बड'लेण्ड ग्रीन मिशननि थांखिजों पातालसाना बान्दो कमिटिया बिफां फुलि गायदों। मख'नो गोनांदि चिरांनि गोथौ ओनसोलाव सिलिंखार जानाय बिफां लाइफांफोरखौ फिन सोमखोर खालामनायनि थांखिजों पातालसाना बान्दो कमिटिया खमैबो 1000निबो बांसिन बिफां फुलिखौ गायदों। इउपिपिएल लाइमोन हान्जानि गाहाय नेतारि डक्टर सांग्रां ब्रह्मनि नुजाथिनायाव आरो दोलोनि दैदेनगिरि बिद्दाव मोसाहारिजों लोगोसे गोबां सुबुंफोरा बाहागो लानानै बिफां गायो। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु इउपिपिएल लाइमोन हान्जानि गाहाय नेतारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ मा बुंदों खोनासं। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा दिनै नैबे पातालसाना बान्दो कमिटिया जे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जेनाखि दंफां गायनाय हाबाफारि लादों बेयो जोबोद मोजां हाबाफारि जादों। मानो होनोबा आं जेसेबां नायदों ओरै खुंग्रेब बान्दो दं, ओरै पातालसाना बान्दो दं। बेफोर बान्दोजों जोंनि खुंग्रिं ओनसोल बा जोंनि सुबुंफ्रा आबाद मावनानै जायो। दा आरोबाव गुबै खारना जाहैबाय नैबेफोर बान्दोनि दैनिखि अरिजिन बे निजिराजों जायो। जोंहा निजिराजों जायोबा नैबे ओनसोलाव जुदि दंफां लाइफां थायाबा बे निजिराया सानसे समाव गोमालांगोन बा थैनानै थांगोन। बे थैनानै थाङोबा नैबे ओनसोलनि जेनाखि मावनानै जाग्रा बिथांमोनहा थारमाने गावनि जिउखौ दैदेननायाव जोबोद गोब्राब जागोन। बिनि थाखायनो नैबे बान्दो कमिटिया जेरावनाखि जोंना हाग्रा दङमोन बे हाग्राया गोमालांनो हमदोंमोन। बे गोमालांनायाव जे आरोबाव फिन खनसेबाव जेनाखि हाग्रा गायफिननायनि मोनसे हाबाफारि लादों बेयो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। नैबेफोर ओनसोलाव जुदि जोङो बे दंफां लाइफांखौ लाखिनो हायोबासो नैबे ओनसोलनि निजिरायाबो थांनानै थानो हागोन। थिग बेबायदिनो नैबे बान्दो कमिटिया जे नैबे हाबाफारिखौ लाबाय बियो जोबोद जोङो बाख्नायनांगोन आरो बियो जोंनि थाखाय बिराद गिदिर उदाहरन। जोङो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरोबाव जुदि अबेबा ओनसोलाव बेफोरबायदि हाग्रा दानस्लांनाय दङ नाथाय बाहाय जोङो दा खोब खम समनि गेजेरावनो गायफिननो हायो बेफोरबायदि ओनसोलखौ बिथांमोना जोंनो खोन्थाथों। जोङो ज' लोगो नांनानै नैबेफोर ओनसोलाव बेफोरबायदि ओनसोलाव हाग्रा गायफिननायनि हाबाफारिखौ जोङो ज'यैनो लानो हागोन। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बड'लेण्ड नाङैनो मोनसे सोमखोर बड'लेण्ड मोनसे सिमां नुदों। बे सिमां नुनायनि थाखायनो दिनै ग्रिन बड'लेण्ड मिशनखौ नैबे सारा जागायदों आरो नैबे ग्रिन बड'लेण्ड मिशननि थ्रयैनो नैबे ओनसोलाव गायनो थाखाय दा जोंनो 1000था मोजां बिफां फुलि हरदों। बिनि थाखाय आङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम रोजा साबायखर बावदों पातालसाना ओनसोलनि जानानै। दा नैबे ओनसोलाव नैबे बिफांखौ गायनायनि उनाव नैबे बिफांखौ जे गिदिर गोलाव खालामनांगौ बियो जोंनि बयनिबो दायित्व। गुबुन जायगानि मानसिया फैनानै जोंनि ओनसोलाव सोमखोर बा नैबे ओनसोलनि बिफां लाइफाङा थांनानै थागोन बेखौ मावनानै होफैनाय नङा। जोंनि ओनसोलनि मानसियानो जोंनि जायगानि मानसियानो नैबे ओनसोलनि आबहावाखौ मोजां लाखिनायाव बिफां लाइफांखौ फेदेरनायाव जोङो दायित्व लानानै खामानिखौ मावलांनांगोन। दिनैहाय जोंहा 5 जुन मुलुगनां आबहावा सान। बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा खुंग्रिं आरो सान्थिपुर बिनि गेजेराव थानाय पातालसाना बान्दो कमिटि बे बान्दो कमिटिनिफ्राय जोंहा नैबे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बे पातालसाना ओनसोलाव जोंहा बिफां गायनाय जे हाबाफारि बे बिफां गायनाय हाबाफारिखौ बिथांमोननि दैदेननायाव बानजायनायाव जोङो खोब बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिथांमोननो जों साबायखर जासिदों। आरो बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंहा बिटिआरनि चिफ मानगोरिया प्रमद बर' बिथांनिनो OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों। आरो जोंनिनो रुनिकाटा पुलिस स्टेशननि जोंहा OC सार बिप्लब कनवार बिथाङाबो बाहागो लादों। सान्थिपुरनि जोंहा IC जा दिलीप दास बिथाङाबो बाहागो लादों। इयुथनि गोबां दैदेनगिरिफोर जोंनि ब्लकनि गोबां दैदेनगिरिफोर आरो बान्दो कमिटिनि गोबां दैदेनगिरिफोर
बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मैखोमै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनाय बेखौ जोङो नुनो मोन्दों आरो आसा खालामो जोंहा दा नैबे ओनसोलाव मोनसे समाव बिराद दंफां लाइफांजों बुंफबनायमोन बेयो दिनै लासै लासै जोबनो थांगासिनो दङ दा बेखौ जोंहा नोजोर लाखिनानै जोंनि बिटिआरनि चिफ मानगिरि प्रमद बर' बिथांनि मोनसे गिदिर मोनसे थांखि जे ग्रिन बड'लेण्ड मिशन बिनि गेजेरजों नैबे ओनसोलखौ आरोबाव गोथां मोनसे ओनसोल बा सोमखोर मोनसे ओनसोल दानायनि थाखाय दिनै बे थांखिजों नैबे हाबाफारिखौ लानायखौ जों नुनो मोन्दों आरो आसा खालामो दिनैहाय जों जिखिनि बिफां गायबाय बे बिफांखौ जाहाथे गिदिर गोलाव खालामनायसिम जाहाथे बान्दो कमिटिया नोंथांमोना निसय जोथोन लानांगोन बेखौ फेदेरनांगोन आरो भबिष्यतआव बे दंफाङा देरोबा मानसिनो मोजां मोनसे थासारि जोङो निसय लाबोगोन आरो बे बिफांखौ लानानै बे दंफांफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव जोंहा रांखान्थिनि मोनसे आरजिनायनि जे हाबाफारि बेबो निसय जागोन दा बेनिखायनो आं आसा खालामो बान्दो कमिटिया जाहाथे दंफांखौ गायनायावनो जाहाथे फोजोबनो नाङा दंफांखौ गायनानै जाहाथे रैखाथि होनाय बेखौ फेदेरनाय फुवारनाय आरो